सिमा लाजिदों नामा? लाजियाखै। बिदिब्ला आंनिथिं नायना। नाया। सिमा नोंहा आंनि सायाव माबाफोर बुंनांगौ दंब्ला आरो माबाफोर सानदोंब्ला बुंनानै ला। बुंनांगौ गैया आरो जेबो सानाखै। बिदिब्लालाय मानोथो सिरि आरो मानोथो लाजिनाय महर? आं बिदिनोखा। सिमा नोंनि बेबायदि महरावनो आं नोंखौ मोजां मोनदों आरो लाजिया फांजियाबो प्रप'ज खालामनाय जाबाय। सिमा नोंनि बे सेंग्राफोरखौ फाग्ला खालामनो हानाय हाथाय थाइनायखौ नुनानैनो फाग्ला जाखादों आं। एसेबां बुंनांला। बुंला दे। आच्छा नोंथ' आंनि नामखौ दासिमबो मिथिया। आंखौ मोजांल'सो मोनदों ना सना? आंहाबोथ' मिथिनांगौ। खिथादो दे। सिमांसा बर'। बरिया मुं। मिथिगौना सना नोंनिया सिमा आरो आंनिया सिमांसा। बिनिखायनो आं मा सानदों मिथिगौना? हाबा जाखांनायनि उनावहाय गोदानै आलासि फैगोननि मुंखौ जोंनि सानैनि सिगांनि आखरखौ लानानै दोनगोन दै। आयु दानो सानखाबाय लाजियाबो। माखौथो लाजिनांगौ जाम्बि। आं मा सानदों मिथिगौना? फिसा हिन्जाव फैयोब्ला सिनायथि आरो फिसा हौवा फैयोब्ला सिनायसार जाया होनबा? आरोथ' मोजां इंलिस मिडियामाव फराय। आयु लाजिलाबो बियो। सिमा नों आंखौ बावनो मोननाय नङा दे खिन्थु। बावनो होननानै मोजां मोनाखै। मिथिगौना सिमा आं नोंखौ नङाबा थांनानै थानो हानाय नङा आरो अराय सम नोंखौ नायबाय थानो लुगैयो आं खाथियाव। जुदि नोंसिनि न'खरनिया ना आंखौ गनायाब्ला आं दावराव खालामनानैब्लाबो लायगोन मिथिबायना? आरो जुदि दावराव खालामसेयावबो गनायाब्ला ना नोंखौ बुथारगोन आङो आरो आंबो थैगोन। बेबायदि दाबुं सिमांसा। जोंनिया एसेबां गाज्रि नङा नोंसिनासो दा। जोंनिखौ जेबो साननाङा नोङो। जाबाय दे सिमांसा। ओमफ्राय नै आंखौ सासे आदाया बर' सावथुनावहाय फिल्म खालामनो लेंहरदों। ओमफ्राय नों थांगोन? थांनोलाय गोसो। थांनोलाय सानदोंमोन नङा आं दोनलांगोन। नों बेबायदि दोनलाङोबा आंहा लासिं सिं जागोन ना गोसथोनाय दोनबोलायदों होननानै। आरे नोंबो जाम्बोसो मानसिया। मालाया जेखि बुङो बुङा बुंजायो बुंजाया बेखौ आं दंना। नोंहालाय बेखौ मानो सिन्था खालामदों जाम्बि? बेफोरखौ सिन्था खालामनाङा नोङो। थ' थांदिनि।